मोखांखौ देखायजाया दे सानजायोबो नामा खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरलायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो जोंहाबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय आसा खालामबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन बयबो आरो सापर्ट खालामलांगोन अनसायगोन होननानै भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो नायखांनायनि उनाव लाइक कमेन्ट शेयार खालामलांदो आरोना लोगोफोर जोंहा थांनो ओंखारदों नै बिमा फिसा इसोरनिनो अंगनबादि स्कुलाव जाग्रा खायद' मोनफैदोंनो आरोना लोगोफोर ओमफ्राय मेडामा फन खालामनानै लेंहरगासिनो बेखौनो लायनो थांनो ओंखारदों आरो जों लोगोफोर अब्ला लोगोफोर नोंथांमोना नायहोलांबाय थादो थ'दो उन्दुबायसो नै फिसालाया मा मोनो नोंथांमोननि सेरावबो एसे शेयार खालामलांनो नाजागोन आरोना लोगोफोर ओंखारलांबाय नै थाबायनासो थांसै रानि बिफा गैया खाथिनि बाजैबो फैदो बिबार बिबार माला नै लामायाव दंफैयो आथिंसो फैलायलांबाय बिसाबो भिडिअ लादो नै बिबार लाहाबो थांफाग्राया लाजिदों बारा मोखांखौ देखायजाया दे सेंग्राफोर बिमाखौ लेंलांनो हायाखै पेडेल मारि थांनांगौ जाहैबाय जोङो स्कुलाव मैयानि खायद'आ बे आरोना लोगोफोर 6 पिस होदों बिदिखौ मनासे अयथासार गिलिर मोनसे एवनानै जाबाय जाबायानो बा होनबायानो होनबायानो नोङो गाज्रि नै जाहांबायानो जोंना आदौ खावनो सौख्लायना लाबाय आदौ बाबा आबासो नांसिगौआनो आरो दानो जि खुग्लुबनो नागिरो नै आयै मास मोननैयानो जायाखै होमबाबो डेन्जार आरो नै आंनि आबायानो बेला गाज्रि जाबाय नामा बाबु आंनि आबायानो बेला गाज्रि जाबाय नामा बाबु आबा फुथुनायावबो थाला नै थाम्फैयाबो मुसियो सोङाबानो थानो हाया आरो बयलार फिदोंना बिराद ओंखाम थाम्फै जाबाय ब्रें थार ओमफ्राय गथ'खौ माने फोजाबाय थायो नै बानासो लानांबाय आं ओमफ्राय गल'सोगारोलै आंनि आबायानो ना बाना स्राबा जोब्बाय नालाय नै स्राबबो मोनसे लाबोफादोंमोन आं मैया दाना खफा गोनां फैबाय सिगाङाव खफा गैयिसो फैदोंमोन स्राबावबो खफा गोनां मोनबाय मैया आङो भिडिअखौनो लाफैनो मोनासै आरोना लोगोफोर दिनैसो लालायबाय आङो ओमफ्राय गामला गंनै लाबोदोंमोन अमाखौनो जोंहा फाननोनो हायासै माने हरासै आरोना दाम गैयाना दाम गैयिनि थाखाय दामजों अमाजों मिलायनो थाखाय हरासै आं फारामसो बानायनानै लाखिजोब्बाय दहायो फाहामफैदोंमोन आरोना ओमफ्राय आङो नोंथांमोननो भिडिअ लानो रोङासै माने फिसा गोनांजों माजों हास्लाबलाय लाङा आरो भिडिअखौनो लानो बावबाय आङो माथाम खालामदों दहायो खासि इदिसो खालाबायना दोनबाय आं नै बियो बिमाया फुलिबाय गाइखेर दौला
बियो मेख्लामोन नालाय आदारखौनो जालायथाराखै बोराबदों बिहा एसे जाबावदोंसो इमान गिदिर गोलाव जाबाय नै थिखोनोनो हालायथाराखै दहायो बिफाया ओमफ्राय बैथिं मानै दं आरो लोगोफोर हे सेन्देल गानबोनो बावबायलां बाबु बे औवा सिङावनो खानांसिगोन आरो नै इसोरो ओमफ्राय एफा गिदिर गिदिर अमाखौ खि 4,000 हरो 4,000 4,500 होदोंमोन आरो हरासै मिलायासै दामा आरो इसोरो आदार जागुलायाखै बिसोरबो बुन्दामोन लोगोफोर नै लावदुम लावदुम नुबायनानै सोर हरगोन दे बेखौ हराखाना रिलाव खिन्थु बिराद गिदिरबावसो एसे माबा नुबावदोंसो मबाइलावखाय नै आयै आयै ओमफ्राय फाहामदों आदार जागुलायाखै बेयावसो दलर उन्दुना थाफैलायदों बिसोरो बाबु राबा सुनासिगोनलै जुनो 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 उठ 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 बेबो नै बे बुन्दि बल बायदि जाखायोलै जुनो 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 आयौ सना फाननानै दं माथो माइनाव आयौ लखियानो नै बिदि फाननायफोरखौ नायबाय थानांगौ गोनां जायोहाय अमा फिसाबाथाय र' बारा ओंखायनो फिसा गोनांजों माजों औ बाबा नायदो बेखौथ' नै गोसों लुन लुन नैबो फुलिनाय बैसागुनि 2 तारिख खालि लादो बेहा गाबावसोलायनो आंना आखला गाज्रिथार ओमफ्राय बिमाया दाख्लैयो मेनि 21 तारिखआव लानाय जाबाय आरो बिमाया गासै 7ता जासिगोन लोगोफोर आंना माबायानो अमायानो मैयाथ' भिडिअखौनो लानाय जायासै आङो मानो होनबा बोराया जाना आंनि मबाइलावसो नालाय गुगोल पे खुलिनाया बेयो माबा मोनसे सिमेन्ट माबा माबि लायनायावहाय मबाइलखौ लांफैबायना बियो स्कुलनिफ्राय आं भिडिअखौनो लाजोबनो मोनासै ओमफ्राय फिसा गोनांजों माजों दिनैसो लानानै देखायबाय आरो नोंथांमोननो ओमफ्राय नै बावदोंसो आं बे गामलाखौ लाबोबाय आङो अमानो थाखाय अमानो आदार होनो लाना फैबाय आरोना सिलभारनि स्टिलनिया बारा मोजां नङा नालाय गाबाथाय गेग्रेबनो नागिरो गावनो नागिरो ओमफ्राय बियो गब्लंबाङाना गावबाङा ओंखायनो लाबोबाय आरो माबा लादों गंनैजों 348 लादों बे गंसे मोनासै ओमफ्राय माखासे स्टिलानो दंखायो इनि दैज्लाङावसो जाखावलायसिगोन आरो दैज्लाङाव माथो खालामनो दामबो गैया नालाय बेखौनो लाखिजोब्बाय ओमफ्राय इथिंजाय न' बानायनांसिगोन ओमफ्राय नायदो आरोना नोंथांमोना आंनिखौ नायलाय प्लास्टिकआव बोरमाया गाखोनानै बेबायदि बिसिजोब्बाय बोरमा फिसाया माबा बारखोयो माबायदि मोनोथाय अखा हानायाव फिसा गोरलै गोरलै गोनांमोन नालाय बिसोरनो खाना होदोंमोन आङो बाबा अब्ला लोगोफोर नोंथांमोना आंनि बे भिडिअखौनो जोबजासिम नायदों जायफोरा रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय लोगोफोर अब्ला बाय बाय।